चिफ मिनिस्टारा जोबोद मोजाङैनो रोखायै बुंदों जे बेखौ गुसुं मोनसे समनि थाखाय सामयिक भाबे होनना बुंदों असमियाव दा बेखौ मोनसे समनि थाखाय आगोलनि जि जिल्ला बाक्सा जिल्लाजों बेखौ दाजाबफिनदों मार्ज खालामदों बिनि गुबै जाहोनानो जाबाय डिलिमिटेशननि प्रसेसखौ कमप्लिट खालामनो थाखाय दा बेवहाय तामुलपुरल' नङा हजाय बजालि आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बे गासैबो डिस्ट्रिक्टखौ मार्ज खालामफिननाय जादों दा बेखौ डिलिमिटेशननि प्रसेसा जोबनाय लोगो लोगोनो बियो फिन जिल्ला हिसाबै बियो थाफिनगोन खामानि मावगोन दा बेखौ नैबे डिलिमिटेशन प्रसेसनि थाखाय बेखौ माखासे प्रसेसखौ कमप्लिट खालामनो थाखाय बेखौ गोनांथि जानायलाय बेखौ मार्च खालामनाय जादों। सार जिहेतु रायजोफ्रा गोबां इदि सावरायनाय सोमजिबायानो जिहेतु तामुलपुर जिल्लाखौ बोखारनाय जासिगोन साननानै बिनि सायाव नोंथाङा रायजोफोरनि फारसे मा खालामो? बेखौ साननांगौ जेबो गैया रायजो राजाफ्रा जे बेयो जिल्लायैनो थागोन बेवहाय जेबो उसुबिदा गैया खालि डिलिमिटेशन प्रसेसआव बे गोदान जिल्ला हिसाबै इलेक्शन कमिशना बेबायदि माखासे जि रुल्सफोर खानानै होदों बेखौ समस्थिफोरखौ थिक मथे दाफामफिननायनि जि हाबाफारि सोलिदों बेवहाय बे गोदान जिल्ला हिसाबै माखासे उसुबिदा फैनायलाय बेखौ बाक्सा जिल्लाजोंनो लाफानानै बेखौ खालामनाय जादों आरो बे नैबे प्रसेसा जोबनाय लोगो लोगोनो बेखौ फिन जिल्ला हिसाबै बिनि खामानिया सोलिबाय थागोन आरो दा जिखिनि अफिसफोर दङ बायदिसिना दङ बियो बेबायदिनो सोलिबाय थागोन। जिल्लाखौ दिनैनि समाव पार्मानेन्टलि बोखाराखै साननैसो सानथामसोनि थाखाय बा बेखौ दोनथ'नाय जादों दोनथ'नाय माने बाक्सा जिल्लाजों सरजाबफाथ'नाय जादों बेनि गुबै जाहोना जाहैबाय आथिखालाव समस्ति दाफुंनायनि थाखाय मोनसे इलेक्शन कमिशननिफ्राय रिडिलिमिटेशन सोलिगासिनो दङ दा बेवहाय आसामनि गोबां जोंनि थागुबै सुबुंफोरखौ रैखाथिनि थाखाय बेवहाय जोंनि समस्तिफोरखौ दाफामफिनबाय थानाय जादों आरो बे समस्ति दाफामफिननायनि थाखाय मोजांनि थाखाय तामुलपुरखौ जास्ट खैदिनमाननि थाखाय सरजाबफानाय जादों आरो बे रिडिलिमिटेशननि खामानिया मावफुंजाजोबनायनि उनावनो तामुलपुरा गंसे जिल्ला हिसाबै आबुङै आगोलनि बायदि खामानि मावफुंफिनजानाय बे गासैबो जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों आरो जोंबो दिनैहाय सावरायलायदों जे माखासे जाहोननि थाखाय नैबेबायदिखौ मावनाय जादों आरो बे खामानिया जोबबानो जोंनि जिल्लाफ्रा आबुङै जाफुंजोबगोन।